जोंनि सुबुं माहारिया दासिमबो सांग्रां नङा। जोंनि सुबुं माहारिया एनभायरनमेन्टनि सायाव दासिमबो एवेयर नङा, सांग्रां नङा। तो मानो बुंदों बे बाथ्राखौ? दाख्लै बावखुंग्रि फेस्टिवल जाबाय आरो बे बावखुंग्रि फेस्टिवल जानाय समाव बेयाव हाजो गाखोनाय समाव बेयाव BTC निफ्रायल' नङा, बेयाव आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय आरो आसाम बाहेरनिफ्राय नङा होमबा बेयाव हाजो गाखोनो फैयो, बे फेस्टिवलाव बाहागो लाहैयो आरो हाजो गाखोनाय समाव मा खालामो बेयाव जाग्रा मुवा बेसाद माने लांफायो, दै बथल, बियारनि बथल, अनेक आरो तो बेयाव लांफानानै गोजौआव लांफानानै जाहोयो आरो जाहैनायनि उनाव जेराव मेरावनो गारनानै दोनो, जायनि जाउनाव जोंनि आबहावाया एनभायरनमेन्टआ गाज्रि जायो। तो जोङो एज ए रेसपन्सिबल सिटिजेन हिसाबै जोंनियाव दायित्व दङ, जे रेसपन्सिबिलिटि मोनसे दङ जे जोंहा एनभायरनमेन्टखौ जों साखोन सिखोनै लाखिनांगोन। जोङो बेयाव लांनानै जाहैनो हादोंब्ला जोङो बेखौ लाना फैनायाव मा उसुबिदा, जोङो लानाबो फैनो हानांगोन। जोङो पेकेटाव खाथुमनानै जोङो बेगाव सोनानै लाना फैनो हायो बा हाखायावनो हमनानै लाना फैनो हायो जोङो। तो जोंनि माने मानसिफोरा मा खालामो, बेयाव जाहैनो रोंगौ खिन्थु लांनो रोंगौ, खिन्थु मा खालामो बे पेकेटखौ जाखांनानै बिसोरो मा खालामो, नोंथांमोन आंनिथिं दिखायना होनि, बिसोरो मा खालामो जाखांनानै जथे थथे गारो, जेराव मेरावनो गारना फैयो, जायनि जाउनाव जोंनि जि एनभायरनमेन्ट बियो गाज्रि जायो। तो जोङो दासिमबो माने एनभायरनमेन्टनि सायाव जेबो एवेयारानो गैया। एनभायरनमेन्टआ गाज्रि जायोबा मा जागोन कुनु एवेयारानो गैया। तो जोङो एवेयर जानांगोन, सांग्रां जानांगोन जोङो बेनि सायाव। तो आङो बयखौबो खावलायबाय नेक्स्ट जाहाथे बेबायदि माने बेबायदि खालामा, हाजो गाखोनाय समाव जाहाथे पेकेट लांफानानै जानाय मुवा बेसादफोरखौ लांफानानै जाहाथे बेयाव जाहैखांनायनि उनाव जानला मानला गारा, जाहाथे बेखौ मोजाङै बोनथुमनानै पेकेट मोनसे लाना थांनानै बोनथुमनानै जाहाथे लाबोफिननानै जाहाथे डास्टबिनाव गारो।